Hello everyone. Today we are going to explore the beautiful place named called Balughat waterfall in Karbi Anglong district. Come, let us enjoy the views here in the Balughat waterfall. Let us enjoy together the views. लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै बोथोरा जोबोद गरम बेखायनो जोङो दिनै बे हाजो सिङाव बे दैनि जिङावहा दिनै जोङो गोजोननाय लानो फैदों दिनै जोबोद गरम अब्लाबो दिनै जोङो बे दै जिङाव फैनानै बे हाजो सिङाव फैनानै जोङो गुसु बारखौ जों मोनफैनो हादों बेखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों दिनै बे हाजोआवहा बे वाटारफलनि जिङाव जोङो रंजानो फैदों दिनै गोबां मानसि दंफैयो बेयावहा सोरबाबा दुगैदों सोरबाबा ना हमदों नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे रंजाफादो आं मोनसे साबधान होयो सोरबाफोर बे दैयाव रंजानो फैयोब्ला बा दुगैनो फैयोब्ला नोंथांमोना साबधानै दुगैगोन मानोना बे अन्थाइफ्रा जोबोद लिमोनला फिस्ला सोरबाफोर बे दैयावहा गालिननानै गोलैयोब्ला नोंथांमोना आथिं आखाइ बायलांनोबो हागौ बेखायनो नोंथांमोना साबधानै दुगैगोन बा रंजागोन फैदो लोगोफोर नायलांबाय थादो जोंहा लोगोफ्रा गोबां फट' लादों आरो सेल्फिफोर लादों बिथांमोनाबो जोबोद रंजादों दिनैनि दिनाव नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन आरो शेयार खालामगोन